guys, good morning. Ngasiyo bujang ding jana hago. So dini moनसे मोजां टपिक लाना फैदो नोंसोरनि थाखाय. So भिडिअखौ जोबजासे नायलां. बिराद इन्टारेस्टिं जागोन ओमफ्राय आरो बुस्थुआ बाहाय मोजां नर्मेल भिडिअ जागोन बियो. So नायलांबाय थादो लोगोफोर. जों दायो हांसो ओमफ्राय बोरमा जोङो लांनो नागिरदों उदालगुरियाव. So मानि थाखाय लांगोन आं बेखौ आं दायो उनाव बुंगासिनो. So नायलांगोन नै हांसो जोङो सोनसै. Wow, बोरिया गथा गथाथार माथो जानोसो हाबदोंमोनलै. थैलाङो ना बिलाय? नै गबाय. नै बारलायबाय. ओइ थौ हमदै हनै खारलायबाय. खारजोब्बाय माथो. र' आजाव लोगोफोर अखाबो थाइफ्रिबाय थादो बाहाय ओमफ्राय गारिया गंनै नैबे ब्लु कालारनि गारि फिसायाव हांसो 40 खालामबाय. ओमफ्राय बै डिआइ नुनायाव जोङो बोरमाखौ सोहांबाय बेयाव. अखाबो फैदो मा जायो एसे मिथिला लोगोफोर. बेखायनो नायलांबाय थादो लोगोफोर. बोरमाखौ थिखांसै गारियाव. बिराद उजुन जाखादों बिसोर थिखांगनो हाया लाना थांदो. ओमफ्राय बोरमाखौ बे डिआइआव लानोसै जोङो. ओमफ्राय बे गारि फिसायाव हांसोखौ लाजोब्बाय. Hey, sang dua. Guys, oरैबायसा हारला बोरमानि ओमफ्राय हांसोनि साउन्ड नै. आयु नै गाबदो नै. दे गाब. थांनो बादों बिसोर लोगोफोर नै. पुरा अखा हादों नै. अखा सेरनायखौ नुदों जानो हागौ. इयाव थाहैनोसै दसे. बोरमा थांनाया जोबाखै. ओहो guys, nih pura sejauh ini boरमाया pura जाजोब्बाय. ओमफ्राय हांसोखौबो सोजोबखाबाय. दा pura लांनोल'सो नांसिगौ. दा जायगाखौ आं खिथागासिनो लोगोफोर. जों दायो डेम'क्रेसि टाउनाव दङ नै. डेम'क्रेसि टाउनाव. ओमफ्राय जोङो नेट बिनिफ्राय माबा लानो नागिरदों. नि नेटखौ लानोसै जोङो. ओमफ्राय फागा लानो नागिरदों. जों दायो दिरुं ओमफ्राय बे नेटखौ लाबाय. Gila nang olah jebay जोङो. So guys, जों फाइनालि उदालगुरि सफैबाय. उदालगुरि भेटेरिनारि अफिसाव. ओमफ्राय दा नै जोङो बोख्लायाखै. बेयाव दं हांसो बेयाव दंजोबो नै. नायनो हागोन. पुरा हांसो बेयाव. ओमफ्राय नैबे पुरा बोरमा नै. बोरमाया बेयाव दंजोबो.
खस्थ' नायलांबाय थादों लोगोफोरा आं दै खिथायाखैमोन बहा लांगोन बहा बागोन उदालगुरियाव भेटेनारि अफिसाव बियो नायलांबाय थादों दा जोङो हांसोखौ बेयाव दोननो नागिरदों बिदि खाबाय नै ओरै खुन्थि दोबाय राउन्ड माबा खालामसिगोन आरो माथाम थैबाय थ' नायनो हागोन माने नेरा माथाम थैबाय माने नै फिसाद्राय जाबाय जायगाया ओंखायनो थैबोबाय आरो ना माथाम दायो नियाव खासिगोन लोगोफोर दा नै हांसोआ बेयाव दङ ओमफ्राय बोरमाखौ नियाव नै बिदि लाइन आप खालामबाय जोङो बिदि मोनसे दिरुं गोलाव खाना लाबाय बे दंफांनिफ्राय बेयाव खानानै बिदि खाबाय आरो ना फागायाव नै बिदि खाजोब्बाय थ' लाइनाव खाना दोनबाय ओमफ्राय दंबावो गारियाव दंबावो लाबोगोन ओमफ्राय मानसि फैहांबाय नै लोगोफोर नै हांसोफोरखौ लाजोब्बाय जेसे लाजोब्बाय किमान पाइसे 10 न 10 मोनदों लोगोफोर ओमफ्राय नै हिटिब नायनो हागोन थिखांबाय थादों बोरमा आदा बेसेबां मोनदों हांसोखौ खैथा होदों 10 करि मोननाय जादों 10 करि न ओमफ्राय दा बेखौ मा खालामगोन न' फिसिगोन ना मागोन न'आव फिसिनांसिगोन जायगायाव जोंहा आर्थिक माने अबस्थाया बारा माबा नङाथ' बे हिसाबै जों दा सरकारा दा जितु इउपि सरकार बे सरकारा जोंनो जिखिनि अनुस्थान माने अनसुंथाइ होदों बेखौ जोङो माने बे फिसा माबानिफ्रायनो जोङो थारमाने बेखौ फिसिनानै बिनि फिसाखौ जों माबा खालामनानै माने जोंनि आर्थिक सोलिनाय जों अबस्थाखौ माने माबानायखौ जों सानदों आरो बेखिनि अनुस्थान होनायाव जोङो माने फिसाब्लाबो बहुत गिदिर होननानै जों सानना लानाय जादों आरो बे आरो जों बेखिनिनि थाखायनो जों सरकारखौ जों बहुत साबायखर होदों आरो थेंक इउ सहाय मोननो थाखाय मा बिथिं थांनाय मोजां এটা আমার গভর্নমেন্টে তুমি দরখাস্ত চলতেছেন দিয়ে আমি এটা ইসি বহি পেলাই গোটারি বিষয়ে আলোচনা করি এক্সিকিউটিভ যেটা মিটিং হবো না थेंक इउ सर लोगोफोर दायो बोरमाखौ रानखांबाय बेनिफ्राय दा हांसो रानबाय थादों ओमफ्राय दा गिदिर फिसानि राहा जाबाय थादों लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादों मानि थाखाय बोरमा रानदोंमोन आरो सोरबायदि मानसिनो रानदोंमोन स' बिथाङा दा बुंनो हागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव एसे रेजें नांबाय दा बावैसो माखासे बोरमाखौ बोरमा आरो हांसोखौ रानखांबाय एक्चुअली बेवहाय गासै 50टा बोरमाखौ माखासे बेनिफिसियारिफोरनो राननाय जादों आरो गासै 200निबो बारा हांसो बेवहाय राननाय जादों थ' बिथांमोना अर्डारखौ आंनो होदोंमोन आरो बे अर्डारखौ आङो साक्सेस खालामनायाव खम समनि गेजेराव गोबां माने A to Z नाजानायनि गेजेरजों दिनै आं बे जितु डिलमोन बेखौ साक्सेसफुल खालामबाय गासै खामानिया साक्सेस जाबाय आरो दा फैफिनबाय दा गोसोखौ एसे रेजें नांबाय एक्चुअली जानो हागौ
माखासे जितु बिटिसिआव स्किल डेभेलपमेन्टनि खोथा बुंबाय थादों बेवहाय स्पेसियेलि जिब जुन्थु फिसिनायाव माखासे गियान होदों हिसाबै निस्सय बेफोर आयदायाव एसे जाखांफुनाय मानसिफोरखौ जिब जुन्थु फिसिनानैबो जिउ खुंनो हायो बे उद्देश्यजोंनो बेफोर खामानिखौ मावदो जानो हायो आरो मोजांबो बोरमा फिसिनायाव मोजां फैसा दङ आं गावहा फार्म दङ हिसाबै बोरमानि बेलायाव अभिगता दङ हिसाबै आं 100% बुंगोन बोरमाया माने थांना थानायनि राहाया दङ आरो बेखिनियानो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो स' बेखिनियानोसै बेनि थाखाय